Hello guys, welcome to my YouTube channel SB Mata Vlog. So guys, आं दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय आरोना ब्लग भिडिअ. So guys, जों दिनै थांनो नागिरदों फटा दैलामाव दुगैनो आरोना, माने गोबां गरम, माने बेनि थाखायनो जों दुगैनो थांनो नागिरदों आरोना. जों लोगोफोर दं, साब्रै दं आरोना जों. So guys, नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा. होमबा दा इयावनो थांनांसिगोन आरो इयावनो थांनांसिगोन जों जेराव थांदों थेवबाबो दुगैनाय हिसाबाव थांसै ना दारागाव थांनो दारागाव थांनो दा थांबाबोथ' थांजायो खिन्थु थांजायो मा एसे हाखु दाखु थांबाबो जायो हाखु दाखुबा एसेसो जायो दा दिनै सिगां इयाव थाव सोनांगोन थावसो इयाव ओइ माबायाव माव दै जिमायाव गैयानो दैयानो दै जिमायाव दै गैयानो दै जिमायाव दै गैयानो दै जिमायाव थाङालै दै जिमायालाय राखावखाव बेयाव लायनो मायो बोजासैयाव इयावनो नङा नाथाबनानै अन खालाम लक मारिनाया जेरै नाथाब ओरै साखै अ माले स्कुटि सालायग्रायानो रोङा नामा खेवनो सलायाना इफोरखौ बहाय इफोरखौ सलायाबावसो दाख्लैसो नोंगो 1 लिटार मान नांगोन फ्लिप नामा दारागाव मोनहैगोन दा 1 लिटार दै जिमायाव दै गैयानो दा अबेयाव थांगोन पता नालायाव मावजि गेन्द्रिनाव बेखिनियाव मावजि गेन्द्रिनाबो जाहा दा नाला नङाबा मावजि गेन्द्रि थांसै मावजि गेन्द्रियावनो दुगैनोसै बेलेगाव थाङा नों होनदो दायो ओमफ्राय 100 আছে তাতে 10 টাকা তো আরো কিমান 110 না 10 টাকা নাও আছে দে নে মা খায়াन बाय मायो बे मानथो नांगौ लिरजि गाग्रा जों दा थांनाय फाइनाल बानायाबा दै जिमायाव दै गैयानो आं कुन्टुलि मोना दाखाल थांदोंमोन ना सोमावदोंमोन इयावनो थांसै मजियावनो बबेयाव नों नुदो दा नों थांनाय दं दैजिमा जों दैजिमाखौ होनदोंमोन ना दहायो ओमफ्राय इलान जिगाव फटा लालासो दं जियानो जाथों जायखिजाया थांसै बे फटाया फिसाथार ना मावजिनालाय बबेयाव मावजिनिखौ मिथिया आङो अ मिजिं सिमलानि आं जों गामिनि मिजिंखौनो हाय सोंहररा थांगोन खोमा फन खालाम माबा इसोरो जयसिङा गैयानो भुटान दङ थांगासिनो जयसिङा दायथ'नि मा फटा दैलामाखौ गोरान दा अबाव दङ माबाया खाथियाव मोजां बरफ गैयाना दा इदि मानासावनो मोजां मानासाव मैया दाखालि जों दुगैना फैदोंब्रा जादों मावजि गेन्द्रि Jangan kayu. Mainnya nih seorang. Kalau mau. Kalau kolam gरमथारलै मार गरम ओइ थाब फै थाब ओंखारबो गरमथार हाफेटसो अभार सेक्सि माबा जतिसा दा बिपुला गोबाव लाबावगोन एसे
ओमफ्राय उनाव नेबाथाय थांगोन होनदोंमोन नेयाबालाय दालाय नेबाय थानानै गोबाव जागोन खोमा नोंसिना नांला फैदो फैग्रोदो आदै फैग्रोदो गरमथार नोंनि खर'आ दुगैनायाव देलायो नोङो सान्दुंजों रानथाबजोब्बाय देलाय नांला फै सोर फाग्लाया देलायगोन दे फाग्ला दुगैना देलायबावो माथो मोखांबो गैया गन्थं गैया दाबो अ नुहुरांबो नुहुराखै गिदा फन्द्रसो ओंखाम ओंख्रि संखांबाय खोमा दासो मोनखाबायानो हाब्रै जोङो गाखोदो अ जों दा जाग्राफोरखौ लाजोब्बाय आरोना बेखिनियाव जाग्राखौ मा लाफाबावनो मा लाफागोन बायदि जों दा फटानि जाउनाव थांगोन एक'लेण्डआव फैसा एक'लेण्डआव दुगैसोसो जोंनि इयाव दुगै साबसिन जायो ए नङा जों दा लोखि बाजाराव हा मिथिया मा जागोन बायदिनो मासे गरम दा बेयावबो हान्थि गैया जेरावबो हान्थि गैया अ ओरैनोथ' इजानखौ मिथिया खोमा एसे लामाखौ जायगानि जानानैसो लामा जायगानि जानाय लामा मिथिया फाग्लासो हाबबाय आरोना गामिखौ अ जोंबा ओरै हाबगौमोन ना सानैसो फाग्लासो गय बागाना आंबो थाब्लानासो बेरायदोंमोन बेफोरबायदि नागिरना मोनाखैना बिदि गय बागान थानाय नागिरना मोनाखै नास मावनो बै फटा नाला ना मा होनदो जायगायाथ' इनो दैयाबा माबायदि दाबा ओमफ्राय उनाव दा दैया दंना गैयाबा गोजामा दैयाथ' गुसु र' हाबजायो थौ थोनां जों माने ओइथिंजाय बांसिनसो गोथौ खोमा आहा थान्दा मोनलायदो दैया ना खरसेनिया बिदिनो